दिनै जों जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज चेनेलनिफ्राय खोनासंग्रा आंगो लोगो नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। फोरबु जिसुनि मुङै नोंथांमोना गोजोननायखौ नाजावदो। जोङो दिनै बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनिफ्राय जोंनि चेनेलनिफ्राय मोनसे मोजां मेसेजखौ नोंथांमोननो होनो हास्थायदों। बे जाबाय गुसेब आरो गुवार लांगोना। जोङो बेनि सोमोन्दै सावरायगोन। बेनो जोंनि दिनैनि टपिकआ। जोङो माथाइनि 7:13 14 पदआव नायब्ला नुनो मोनगोन आरो लुकासनि 13:24 पदआव नायब्लाबो जोङो नुनो हागोन। जिसु ख्रिस्ट'आ बेबादि बाथ्रा बुंदों, नोंसोरो गुसेब लामाजों हाब, मानोना हफायनायाव थांनाय लामाया गुवार अहल बहल। बेबादि जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। गुसेब लामाजों हाबनो थाखाय जों साफ्रोमखौबो थिनदों। गुवार लामाजों थाबायोब्ला हफायनायाव थांनाय जायो आरो बे लामाजों गोबां मानसिफ्रा हान्थिनो हायो आरो बेजों आलथुवायैनो मानसिया थांलाय फैलाय एबा हान्थिनो हायो। नाथाय जेनोखि गोथाङाव थांनाय लामा, बे लामाया थे आरो बे लामायाव इसेल' मानसिफ्रा हाबनो हायो एबा थांलाय फैलाय खालामनो हायो। बेनि ओंथिखौ जोङो दानिया नायदोनि। जिसु ख्रिस्ट'नि बे मोननै रोखोमनि बाथ्रानि सायाव जोङो नायबिजिरनि। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै जोङो बे बाथ्राजों बुजिनो हायो। संसाराव लामा दोंनैनि बिसयखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंबाय। हफायनायाव थांनाय लामाया जाबाय गुवार आरो गोथांनि रायजोआव थांनाय लामाया जाबाय गुसेब। दिनै बै संसारनि मानसि साफ्रोमबो हफायनाय लामायाव थांनो थाखाय मोजां मोनो आरो बेबादिनो हफायनायाव थांगासिनो दं। दिनै जोङो संसारनि मानसिफोरखौ नुनो मोनो, जोहोलाव सिख्ला बैसोनि बांसिन मानसिफ्रा, जोहोलाव सिख्ला बैसोनि मानसिफोरखौ जोङो बांसिन गोग्लैनाय लामायाव थाबायनानै गावखौ नस्थ' खालामनानै लानायखौ जों नुनो मोनो। दिनै बे गुवार लामायाव थाबायनानै गोबां मानसिया हुदा इसोरखौ फोथायनायनिफ्राय, नंगौआव थानायनिफ्राय गाव गावखौ आन्दायनानै थानाय एबा जोबनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय बै गोथाङाव थांनो एबा इसोरनि रायजोआव हाबहैनो थाखायब्ला मानसिया खस्थ' भुगिनो हाया। जेरैबायदि जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, गोथांनि लामाया गुसेब, थारैनो गुसेब। जिसु ख्रिस्ट'नि धोरोमा, जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै सोरगो रायजोआव थांगोनखौ मानसिफ्रा कठिन मोनो, गोब्राब मोनो, हामजानाय मोना, गोजोननाय मोना, रंजानाय गैया बेयाव। मानोना दुखु खस्थ' सैनांनाय बे लामायाव दङ। बिनिखायनो दिनै बे संसारनि मानसिफ्रा, इसेल' मानसिया बे लामाजों हान्थियो एबा थाबायो। इसेल' मानसिफ्रा बे लामाजों थाबायनानै सोरखिनो हायो आरो इसोरनि रायजोआव सहैयो। दिनै बे खोथानि थाखाय, बे बाथ्राजों जोङो बेखौनो मिथिनो हायो, बै लामा गुवारजों थाबायनाया जाबाय संसारनिखौ होसोग्रा, गावनि मान सन्मान धन दौलत रोंनाय बेफोर गासैबो धोरोम खोरोम गैया, जिसुजों सोमोन्दो गैया, इसोरखौ फोथायनायनिफ्राय गोजानाव थानाय, गावनि गोसो बादि लोंग्लुंनाय, फेग्लुंनाय, जाग्लुंनाय, संसारनि बिलासिथायाव गोदोसोनानै थानायानो जाहैबाय गुवार लामाजों हान्थिनाय। आरो बे लामाजों हान्थियोब्ला मा जायो? जोबनायाव बियो भस्म जायो। जोबनायाव बियो थैनायनि लामायाव थाङो। दा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बे
बाथ्राखौनो बुंदों नोंसोरो बे गुवार लामाजों आरो गुसेब लामाजों जिसु ख्रीष्टआ थुलुना होनानै बुंदों। दा जिसु ख्रीष्टनियाव थानानै जिसु ख्रीष्टखौ फोथायनानै जोङो जिसुनि धोरोमखौ लानानै जोङो खस्थ'ब्लाबो दुखुब्लाबो सैसोनानै बिनि मुङै बि लामाजों थाबायलांनानै सोरखिब्ला जोङो सोरगो रायजोआव बा इसोरनि रायजोआव सहैनो हायो। दिनै बेखौ संसारनि गोबां मानसिफोरा मोजां मोना। गोबां मानसिफोरा बे लामाजों थाबायनो गोसो जाया। मानो? बेयाव दुखु दङ, खस्थ' दङ, कठिन बे लामायाव थाबायनो थाखाय गोजोननाय मोना, रंजानाय मोना, दुखु खस्थ' सैसोनो हाया। बेनिखायनो बे लामाजों मानसिफ्रा हान्थिनो हास्थाया। बे जाबाय जिसु ख्रीष्टनियाव बेबायदि। जिसु ख्रीष्टनियाव गोबां दुखु दं, खस्थ' दं। बेनिखायनो दिनै जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौनो लानानै बुंदों, गुसेब लामाजों हाब। गुसेब लामा होनना बुङोब्ला जों बेखौबो मिथिनो हायो, जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, जोंनि बुंनाय रायनाय सभाब चरित्र लिमिटेसन जानो नांगोन, हिसाब जानो नांगोन। जाहा थाहा रायब्र' रायसि नङा, सानब्र' सानसि नङा। जोङो जेन' फेल जाया, जों जेन एक्सिडेन्ट जाया, जोंनि बुंनायफ्रा जेन' रं जाया, फाउल जाया। जोङो मोनसे थिग नोजोर लाखिनानै, मोनसे थांखि लानानै जिसुनि धोरोमाव आगान सुरनायाव गावखौ थाम थिम खालामनानै बेफोरनिफ्राय हमथानाय, हिसाब खालामनानै हमथानानै थाबायनाय, बुंनाय, आखल आखु गासैखौबो गावखौ सेभ खालामनाय, बेखौबो बुंदों गुसेब लामा। मानोना जोङो साननो गोनां, जोंनि बाथ्राफ्रा गोदाव सोराव हिसाब खिथाब नङा जासे नङा, रायब्र' रायसन नङा, जाहा थाहा रागा जोंसोनाय नङा, बेबादि नङा। बेनिखायनो जिसुआ बुंदों जोङो गुसेब लामाजों थाबायनाया बेबादि। जोङो खोब धैर्यजों इसोरनि बाथ्राखौ लानानै सैसोनानै जिसुनियाव थांखि लानानै सिरिखिनो नांगौ। बे बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ जोंखौ बुंदों। जोङो बेजों मिथिनो हायो, अनजाग्रा ख्रीष्टखौ फोथायग्रा बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै बे गुवार आरो गुसेब लामानि सोमोन्दै जिसु ख्रीष्टआ बेखौनो बुंनो हास्थायदों। दानि जुगाव जोङो बांसिन नुनो मोनो, जोंनि ख्रिस्टियान जोहोलाव सिख्लाफ्राबो गोबाङानो आन्दायनानै दं, गोग्लैनानै दङ, धोरोमनिफ्राय एरखेनानै दं, बै लामा गुवारजों थाबायनानै दं। लुंग्लुंनाय, जाग्लुंनाय, फेग्लुंनाय आरो गाव गावखौ एक्सिडेन्ट खालामनानै लानाय, बिमा बिफानि बाथ्रा खोनासङा, गावनि एखथियारखौबो खोमानानै लायो, ड्राग्स सोबो, ड्राग जायो, लोङो, फेयो, गोबां इत्यादि जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा बेबादि लामा गुवारजों थाबायनानै हान्थिनानै गोदोसोनानै दं। अब्ला जोबनायाव मा जागोन? बे गासैबो भस्म जाजोबगोन, गासैबो जोबनायाव थांगोन। बेनिखायनो बे लामाखौ ज्राब गारनानै, बे लामा गुवारनि हान्थिनायखौ ज्राब गारनानै दिनै जिसु ख्रीष्टआ जोंखौ गुसेब लामायाव हाबनो थिनदों। अनजाग्रा ख्रीष्टखौ फोथायग्रा बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै जोङो बेखौनो जोङो थामथिम खालामनि, जोङो गुसेब लामाजों थाबायनो नाजानि। बे गुसेब लामाजों जोङो जोबनायसिम थाबायनानै जों जिसुनियाव सहैनो हानाय बायदि। अनजाग्रा ख्रीष्टखौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनैनि जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनि गेजेरजों बे गस्पेल, बे मेसेजखौ खोनासंनानै नोंथांमोना माबादि मोनखो? नोंथांमोना बे मेसेजनि दारै गुसेब लामाजों थाबायनो नाजादो, बिनि थाखाय खावलायनाय थाबाय। नोंथांमोना जोंनि मेसेजखौ खोनासंनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै कमेन्ट खालामदो आरो जोंनि बे बड'लेण्ड गस्पेल मेसेज चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामनो दाबावसै। जोबनायाव इसोरा नोंथांमोनखौ बोर होथोंसै। जोंनि दिनैनि
मेसेज प्रग्रामनि भिडिअ'आ एसेयावनो जोब्बाय। जिसुनि मुङै गोजोन्थों।